ma panda जों जत साइमानो दिनै बाय 23 दिन ना 23 दिन काखा थांनाय 17 तारिख जिं जेंमानि ताब फेब्रुवारि 9 तारिख तिनि बलरामनि नेतृत्वे तिनि शुक्लाचरण नेतृत्वे तिनि दोनों त्रिपुरा ओ कथाम तिनि लिडार बरनि बिसिंतै तिनि लंग मार्च खायग दंगो अब बेलायखनो वानामा संसा जों साइमानो तिनि सिक्लारक बुसु खाबाय हुकबाय जाति दफना हामजागै अफाय खलाय तिनि 23 दिन ताबक लेखा जाया नंगिया खलाय बरक बुसु दुख खलायै याकुंरो रबंगै गचांमा चागै माइरक हाममा जाया आं खनाका दिन बरक 10 किलोमीटर 15 किलोमीटर 20 किलोमीटर बर हिंगु याकुंबाय अब हाय जों गर्वके सामानो तिनि सिकारक बुसु गुरातै तिनि अमाय सैक्रिफाइस जी नग हुक याकागै सिक्ला जरा बरक तंथना जरा किन्तु बरक जतनो याकागै तिनि जाति दफना हामजागमनि बागै अमर कासे परिचय जों बर बलाय हामबाय मारगो तिनि बलरामनो जों बलाय हामबाय मारगो सुक्लानो तिनि जनजयनो ते जत तिनि सिक्ला गोबांमा आं खनाखा प्रत्येक दिन बरक 300 400 जन बरक गुरि लायगो हिं लायगो बरि बागै जों बर बलाय हामबाय मारगो आंनि जिनेंगै ते तिनि पार्टी नेंगै आं बरनो पाइपलाय हामबाय मारनाय ते बिथिनि आं बलाय तंथकातिनरो तिनि तागारला डिविजन बरनो जों नाम सबखा जों बरनो खुम रगै बरनो जों बरम रगै तिनि बलराम थांनो जों लाम सबखा तिनि बलाय प्रग्राम काहाम आं आशा खायनाय सारा तिब्रें बरक रक जत्न ता बुथि बायसिदि वानसो बायसिदि तिनि आईपीडी पार्टी यूथ आईपीडी पार्टी भाई खलाय तिनि चाया नय खलाय जों हा दफानि बागै सेक्रिफाइस खायतं खुदु कक कट सामा छिमिया जों काम बाय फुनगु तिनि सामु बाय फुनगु तिनि आईपीडी 2009 हयते जों लगातार तिनि मुभमेंट एग्रेसिव मुभमेंट जों खायतंगो जों दिल्ली बुथाय कक सागो तिब्राबो खायतं जों रास्ताखौ खलायखा लंग मार्च बाय 2 बार थांनाय बर लंग मार्च खलायखा प्राय 90 दिन हाय ताबो हाय हाय बर सेकेंड टाइम बर लंग मार्च खायतंगो अबनो कासे परिचय जों तिन हा दफानि बागै ठीक ठीक खलायगै गुबै खलायगै कथार खलायगै स्माय तांगै तिनि आनि सिक्ला रंखाजाक आमनि बागै आं कयनाय जत्तनो तिनि फाइनाल चकमारि इंगै दंगो 1-2 मास बिसिं थांनाय तिनि एडिशन इलेक्शन ओ इलेक्शनो जत्तनो आं कयनाय तिनि कोनो जों सीपीएम कांग्रेस बीजेपी कुमन पार्टी होयागै तिनि दाबरक चि नगो चनो बुद्रुगै जों कपलाय खलायदि जों तिनि बलराम साइ थांका जों जरिसि एडिसियो पावर फै हांखाय जों काउन्सिल गठन खाय हांखलाय जों मास कायसने बिसिङनो जों तिनि दाबिनो जों काउन्सिल 20 पास जों थांलायनाय जों दिल्ली रहनाय तिनि फानराग तिनि अर दाबिनो तुइ जों ओ जरागो आं बलाय हामबाय मारनाय तिनि ओम मीडियानि बिसिंतै आं तिनि बलाय हामबाय मारगो तिनि महाराज प्रदीप किशोर देवबर्मा बो भाइनो तिनि बखाबाय खोकबाय बो हामजाखा बो एनाउन्स मा खायखा जों तै कुनु चुगलिया जों तिब्रासार जि दीर्घ बसर जुग जुगनि रमै जों बरनो जों मथां क्लांना हंखाय जों बरनो हामखाय खायक्लांना हंखाय एकमात्र तिब्लायनो दरकार बो कक साका आबांगै आं बनो बलाय हामबाय मारगो तिनि मेडियानि बिसिंतै जों तिनि महाराज बुबाग्रान तिनि सारा तिब्रां बर बुथिसिदि न सबुत खाय दंगो नरतनि बुथिगै जेदा हा बुबाग्रा बनि अकक मा साका बो तिब्लायनो सबुत मा खायखा आबां आं खागाव तिनि जत्तनो जों बहा कवार बाय खलाय जों ताखौबाय ताखौ हामजा लायगै जों मा आगौनाय ते तिनि जों दरसि काउन्सिल जों बिरान तिनि सि काउन्सिल जों सरकार गठन खायमा हांखाय जों तैबो तिनि फान राखनाय तैबो तिनि आवाज राखनाय ओ आसनायनो आं तिनि हाय जत्तनो पाइपलाय हामबाय तै खुमु याफार